खुलुमबाय नोंथांमोननिसिम गुबुन खन्थाइ लानानै फैदों। गोरबोनि दरसे रंजानाय। मैदेरा गाबो अदाल गुदियाव, मानसिया गाबो बाथौ गुदियाव, आरो आं गाबो सुजुयै सुजुयै गोरोबै खबाम, नोंखौ गोसोखांनानै, नोंनि खोथा साननानै, थाबोनाय समखौ हास्थायफिननानै, नोंखौ फैजानो लुबैनानै ओंखाम उखैग्लियो, दै गांग्लियो, बिखा सायो, गोरबो खामग्लियो, गोसो बायग्लियो, सोलेर लोरबां जालाङो, लोगोसे संसारनि मिनिखुमानाय, निन्दा मुगैनाय, मान सनमान सोंखारिनायखौबो नांजाया, अब्लाबो दि जोबा दुखु हांमा मेगन मोदै, फारसेथिं मोनफिननायनि राहा जेबो नुहुरा, बेखायनोथ' दा नोंनि सावगारिजोंनो जुलि जायो। बेबादिनो आवसारि जालाङो आखाइनि सिन्दुर, बेजोंनो दं फेरलेबसे रंजानाय। नाथाय माबा गैयै गैयै मोन्दांथि, दरसे रंजानाय गोरबोनि। गोजोन्थों।